लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लादों जे जोंनि भारतनि समाज गायसनगिरिफोर जायखौ मोनफ्रोमबो कम्पिटिटिभ एग्जामाव बेफोरनि बे आं बाव फोरमायलानाय गासै साबा समाज सिबियारि बा समाज गायसनगिरिनिफ्रायनो मोनसे नङा सासे सोंबोजाबाय थादों। नोंथांमोना भिडिअखौ फुल डिटेल्स नायोबा दा हमनो हानाय जागोन। बेनिखायनो नोंथांमोना दानो स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां आरो हाजासे नोंथांमोना लाइक खालामनानै दोनबासो नोंथांमोननि लाइब्रेरियाव बियो थागोन। जोङो लोगोफोर मोनफ्रोमबो इयाराव जोङो मोनफ्रोम जानो जायखिजाया इन्टारभिउ होआ मानो कम्पिटिटिभ एग्जाम ज'आ मानो एबा एन्ट्रेन्स आनजाद होआ मानो एन्ट्रेन्स एग्जाम होआ मानो गासैबोआवबो जोंना बेफोरबायदि सोंनाय फैयो नेशनेल लेभेलनिया जायगायाव फैयो आरो हिस्ट्रि पार्टनिफ्राय बियो फैगोन मोनसे नङा मोनसे कमन गोग्लैगोन होननानै नोंथांमोना दा नायलांबा नुनो मोननाय जागोन। बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना गोबाव खालामाजासे दाबैनो नायलांदो। बिनि सिगां मोनसे रिक्वेस्टआ जाहैबाय नोंथांमोनहा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो लाइक खालामनो दाबाव। अब्ला लोगोफोर बैसोर बिथांमोना सोर जोङो नायलांदिनि फैदो। फार्स्ट कुइसना जानो हागौ जे ब्रह्म समाजखौ सोर गायसनदोंमोन। बे कुइसना जोबोरैनो फैयो आसामनि इन्टारभिउ एन्ट्रेन्सआवनो जा नेशनेलनियानो जा स्टेटनियानो जा बे कमन बेयो फैबाय गोबां। नोंथांमोना बिनि प्रिभियास कुइसन्सफोर नायोबा एभ्रि एग्जामाव नोंथांमोना बेखौ मोननो हानाय जागोन। बेनिखायनो नोंथांमोना बेखौ गोसोआव ला जे ब्रह्म समाजखौ सोर गायसनदोंमोन आरो बेखौ माब्ला गायसनदोंमोन। बे जाहैबाय ब्रह्म समाजखौ गायसनदोंमोन राजा राममहन रायआ गायसनदोंमोन। बे जाहैबाय इयारा 1830 1830 बेखौ गायसननाय जादों। अब्ला बिनि कुइसना बे दा बेजोंनो मोनसे गोसोआव लाफानांगौआ जाहैबाय मा बिथाङा ब्रह्म समाजनि सिगां राजा राममहन रायआ ब्रह्म सभा मुंनि मोनसे समाज आफाद गायसनदोंमोन। ब्रह्म सभा मुंनि मोनसे आफाद गायसनदोंमोन जायखौ 1828 मायथाइयाव 1828 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन। बे 1828 मायथाइयाव गायसननाय ब्रह्म सभाखौनो 1830 मायथाइयाव बिथाङा ब्रह्म समाज हिसाबै मुं थिखोनानै होदों। बेनिखायनो बेखौ जोङो नायफाथारनांगोन। बिनिफ्राय दङ नेक्स्ट कुइसना जाहैगोन मा बे प्रार्थना समाजखौ सोर गायसनदोंमोन। प्रार्थना समाजखौ सोर गायसनदोंमोन। बेनि एन्सारा जाहैगोन मा बे गबिन्द रानादेया प्रार्थना समाजखौ गायसनदोंमोन। बेजोंनो लोगोसे सोंफानो हागौ बेनि इयार मायथाइ जे प्रार्थना समाजखौ माब्ला गायसनदोंमोन। अब्ला बिनि एन्सारा जाहैगोन 1867 मायथाइयाव बेखौ गायसननाय जादों। दानिया नेक्स्ट कुइसना जानो हागौ मा बे आर्य समाजखौ सोर गायसनदोंमोन। आर्य समाज अब्ला एबा आर्य समाजखौ माब्ला गायसनदोंमोन बेबो मोनसे सोंथि जानो हागौ कुइसन जानो हागौ। बेनिखायनो माबा फैगोन आर्य समाजखौ सोर गायसनदोंमोन। स्वामी दयानन्द सरस्वतीया आर्य समाजखौ गायसनदोंमोन। बेजोंनो लोगोसे सोंथिया माब्ला गायसनदोंमोन कुइसना बे जानो हागौ इयारखौ सोंनो हागौ। अब्ला 1875 एबा 1875 मायथाइयाव बेखौ गायसननाय जादों। बेनिफ्राय बेजोंनो लोगोसे स्वामी दयानन्द सरस्वतीनि सायाव मोनसे जोबोद इन्टारेस्टिं कुइसन जानो हागौ नोंथांमोननि सायाव। बे जाहैबाय माबे स्वामी दयानन्द सरस्वतीनि अरिजिनेल नेमा माबे जायखौ मा होनो गुबै मुं अरिजिनेल नामा मामोन। स्वामी दयानन्द सरस्वतीनि अरिजिनेल नामा एखेयानो नङा बेनो नङा माने दयानन्द सरस्वतीयानो बिनि गुबै नाम नङा बिनि अरिजिनेल नामा दस्रा दङ। बेनिखायनो बेखौ अरिजिनेल नेमखौ बाहाय सोंनो हागौ। अब्ला नोंथांमोना बेखौ गोसोआव लानो ला मुल शंकरा बिथांनि अरिजिनेल नाम। अब्ला नेक्स्ट कुइसनाव जों बारबोदोलाय नेक्स्ट कुइसना फैनो हागौ जोंनिया रामकृष्ण मिशनखौ सोर गायसनदोंमोन। रामकृष्ण मिशन बेखौ सोर गायसनदोंमोन आरो माब्ला गायसनदोंमोन बे इयारखौबो सोंनो हानांगौ। अब्ला नोंथांमोना बेखौ बुंनांगोन बेनि एन्सारा जाहैगोन मा बे स्वामी विवेकानन्दआ रामकृष्ण मिशनखौ गायसनदोंमोन। दानिया माब्ला गायसनदोंमोन बेनि इयारा जाहैबाय 1897 एबा 1897 बेखौ गायसननाय जादोंमोन। बेजों लोगोसे जोबोद इम्परटेन्ट आरो इन्टारेस्टिं कुइसना जाहैगोन बाहायबो मोनसे हाबफानानै थागोन। बेखौबो जों गोसोआव लानांगोन जे स्वामी विवेकानन्दआ सोरनि सोलोंसामोन एबा सोरनि मुङाव रामकृष्ण मिशनखौ गायसननाय जाखो। सोरनि सायाव रामकृष्ण मिशनखौ गायसनदों स्वामी विवेकानन्दआ बे कुइसन फैनो हागौ। अब्ला नोंथांमोना बेखौबो गोसो होनांगोन जे बिथाङा गावनि गुरु रामकृष्ण परमहंस जायखौ ब्रह्म धोरोमनि फोसावगिरि होननानै बुङो रामकृष्ण परमहंस बिथांनि मुङाव रामकृष्ण मिशनखौ स्वामी विवेकानन्दआ गायसनदों। बेयाव मोनसे ओरैबायदि इजि नोंथांमोननो आं बाहाय मोनसे सोलो एबा मा होनो खायदा होनो आखायाव लादों जे स्वामी विवेकानन्दआ गायसननाय रामकृष्ण मिशन सोरनि मुङाव गायसनदों अब्लाबो रामकृष्णआनो। बेनिखायनो बेखौ मुखास्थ' लानांगौआ गोरलैथार रामकृष्ण मिशननि
रिसनखौ स्वामी विवेकानन्द गायसनदों। रामकृष्ण परमहंसनि मुङाव नामा गोसोआव लानो जोबोद गोरलै, मिशननि नामखौ गोसोआव लाबानो बे जायो। अब्ला बे बारदो। दानिया नेक्स्ट कुइसनाव फैदो। बाहाय फैदों बिसोरनो समब्रा समब्रि मुसलमान फोलेरनि मानसिफोर बे समाज सिबियारिफोरनि गेजेराव सासे जोबोद जारिमिननि मुंदांखा दङ, बेखौ सोङो। बे सोंनाया जागोन आलिगड़ सोमावसारनायनि दैदेनगिरि सोरमोन? आलिगड़ सोमावसारनायनि दैदेनगिरि बे फैनो हागौ। अब्ला लोगो नोंथांमोना बिनि फिननायखौ होनांगोन। बिथांनि एन्सारा जागोन सार सैयद आहमद खान। सार सैयद आहमद खाना बे आलिगड़ सोमावसारनायनि दैदेनगिरिमोन, जाय मुस्लिम फोलेरनिफ्राय बे सासेल'मोन। बेनिफ्राय बेयावनो जोबोद इन्टारेस्टिं कुइसन थाफागोन नोंथांमोननि गेजेरजों। बे जाहैबाय नोंथांमोना बे सार सैयद आहमद खानखौनो आलादायै सोंनो हाबावगौ जे एंग्ल' अरियेन्टेल कलेजखौ सोर गायसनदोंमोन? जोबोद इन्टारेस्टिं कुइसन बेयो। एंग्ल' अरियेन्टेल कलेजखौ जे सार सैयद आहमद खानानो गायसनदोंमोन आरो बेनि इयारा जाहैबाय 1877, 1877। बेखौ जों गोसोआव लाफानांगोन। 1877आव एंग्ल' अरियेन्टेल कलेज मुंनि सार सैयद आहमद खाना गायसनदोंमोन। अब्ला नेक्स्ट कुइसना जाहैबाय माबे? बेसांमोनजोंनो समब्रा समब्रि सासे समाज सिबियारि आइजो जोंनि सायाव बेखौ कुइसन सोंनो हागौ जे बे आमार जीवन मुंनि गिबि जिउ खौरां, गावनि जिउ खौरां लिरजेननाय आइजोआ सोर होनदों? भारतनि गेजेरावनो माबे मा होनो गावनि हारसिंनो अट'बाय'ग्राफि लिरग्रा सोर बिलाय? आमार जीवन मुंनि लिरदों, बिथाङा सोर? बेखौ सोंनो हागौ। अब्ला बेयो जाहैबाय नोंथांमोना बेखौ गोसोआव ला, राजसुन्दरी देवी। राजसुन्दरी देवीया बेखौ लिरदों। बिथाङा आरो जारिमिनाव बिथांनि मुङा थाबाय थादों, ओंखायनो बेखौ जों मोनफ्रोमबो कुइसना, मोनफ्रोमबो इन्टारभिउआव जों बेखौ मोनफ्लांनो हागौ। बेनिखायनो बेनि थाखायबो थियारि जानानै था जे आमार जीवन मुंनि अट'बाय'ग्राफिखौ सोर लिरदों? होनबा राजसुन्दरी देवी। बेखौ इण्डियान हिस्ट्रि पार्टनिफ्राय जोबोद सोंबाय थायो। दानिया बेनिफ्राय नोंथांमोना बेजोंनो मोनसे गोसोआव जोबोद लाथावथाव बाथ्राया जाहैबाय बे राजसुन्दरी देवीया बबेनिमोन? अब्ला बे कलकातानिफ्राय फैदों। कलकाता, बिथाङा कलकातानिमोन। गोदो कलकातामोन, दा केलकाता जाबाय। कलकाताया गोदो मोनसे गामिमोन, बेखौबो जोबोद गोसोआव ला। इंराजफोर समाव फैनायनिसो बिदि देरबोनानै दा सिटि जाफैदों। बेखौ जों गोसोआव लाफानो नांगोन। अब्ला लोगोफोर बे आं दा बुंबोनाय गासै मोनद' कुइसन, 6 कुइसन्सनि गेजेरजों आरो बेजों थाफानानै जेसेबांनाखि बाथ्रा बुंबाय बेफोरखौ नोंथांमोना गोसोआव ला। नोंथांमोना मोनफ्रोम इन्टारभिउ, मोनफ्रोम कम्पिटिटिभ एग्जाम एन्ड मा होनो इन्ट्रेन्स एग्जाम, बेफोराव नोंथांमोना बेखौ मोननो हागोन खि हागोन बे सियर। आरो नोंथांमोना प्रिभियास जेसेबांनाखि एग्जाम दङ बेफोरखौ नोंथांमोना नायोबा बेयाव कमनखौ मोनसे नङा मोनसे नुनो मोनगोन। नोंथांमोननि थाखाय बे भिडिअखौ आं थोजासे जादों होननानै सानो। बेनिखायनो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै ला आरो चेनेलाव नोंथांमोनहा गोदानबा साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे बेल बटनखौ थुनानै हो, जाहाथे नङाब्ला नोंथांमोनाव नटिफिकेसना थांनाय नङा। बेनिखायनो बेल बटनखौ प्रेस खालामनानै हो। अब्ला लोगोफोर बेखिनि भिडिअनि सायाव मोजां मोननाया गाज्रि मोननाय नोंथांमोननि सायावसै। गुड बाय।